आपको के बसाया आपको के बो इंजेक्शन जरूर के ड्रग्स तो कबांग मा तो ड्रग्स के आबुनी या बुलोखा आं तो इंजेक्शन की नहीं बा आं बो बाय तेरे के साल का आं बर को खजन सका नों लामा का हमले हिमली आता होने आज और आवा शिलोंग नागालैंड मेघालय नागालैंड मिजोराम ताबुक चिनरो जे सामानि साइपानो गोबां के सालायजाक बर' आरो सिख्ला फियाबा ताबुक स्टेटिस्टिक नायनाय खांखाय आरो दोरोखाय सामानि सेङै थाखाय दिनैनि स्टेटिस्टिकआव नायनाय खांखाय अ जे ड्राग साबस्टेन्स और नारकोटिक्स गरै देश कुनु जागा गरै तामखाय केबोबा गोबां जाय दङ केबोबा किसा जाय दङ दै कैसा हंगांखाय जे रिमेडियेल प्रोसेस नि जे मानि रिहेबिलिटेशन तासानि हिनि हिमासिम बनंला निबल दै कैसा लामा मा पुंनाय आसुक सिनिया जे ड्रग्स यूज खाय दंनाय रंने बंनि लाइफ बंनि लाइफ बनो नायनाय खांगे नुनाय नुखुं जोंनो सिराय रबाय दङबा सिराय रनो फोरोंमाबा गोबां मा कक खनाव नुखुंगो बुमा बुफा कथालाया नुखुंगो बनो किसा नायजागिया नुखुंगो बनो रां नांमानि सायबनो गोबां रजाखा बुरि र ड्राग्स सावो ताबुक के चामानि बांखा उइला तो चलारो आं गोबां मा केस सायबाना आबाहाय बुमा बेसाजला क्लास 10 परि दङ बनि दलनि बनि लगिनि आरो थुइनानि नि साव गागवाना खाथा आरे नक तंथुतै बतानै बनि लगी बाय थुइनायबा उलो नुजाखा आसराय बनि लगी संबाय थायनाय उलो ड्राग्स नगे नुखु आबनि बिसिङाव बुमा आं चुमुय ताई निनियो हामखारि नायनो बदल न आनि काइसा कय मुं दंनाय तिनि अ दांसाव बुरि र खरमसापानो फै ड्राग्स का सुना हनै थांगा गाय आं जे सिमानि मते बुरि र तेव साथाना ना बुमा बसानो सिनेमा हाय बुफा आसक सिनिया आं तो टक दिनाय बा मासामसो टक दिउ उसगांप्रो ओ टक कसम कादेना फ्रि टक तुइनाय आबसा ताम केबो फंबायनाय सालि सादानिया गलो कायसा काट दंमानाबो गलायनाय आ याथे उबय दका टक सबसानि लगे लगे नो बुमा वाइसे बेना कांखं हागे खायनाय 3 घन्टासो होना हागेना हामै थाका मणिपुर जत्तनि ड्राग्स नि कबल दंमान सलारक आरपुर मुंसा खाय बोरिरक नेरा पेबे नैया आरो दलसा बरक बोरिरक बुमा बदलरक साक थामाबाय तिनि आरो सेङै थांगा जानाय आं अर अमर खबरना मुसुङो तिनि अर जे बुमा जे बिबि जे फानक नरक तेबो बसकामो यात्री मासानाय